नोंथांमोन आं साजेजोंनो नोंसोर अनेक गोसो खायरिनाय आं साका आं कुनो नांया आं हा सिनांगौ हा 70 বছর পরেও পয়লা যিনি ইতিহাস যিনি গংথাইপাড়া পার্টি আঞ্চলিক দল ত্রিপুরা মথা 42 জন ক্যান্ডিডেট जों रौ अमर যিনি মহারাজ সিফান যিনি বুবাগ্রানি ইমাং তিনি जों अमर সাইমানো যিনি ত্রিপুরা মথানি ওয়ানসকমা তাইছে খাগানে যিনি বিজেপি সিপিএম কংগ্রেস ওয়ানসকমা যিনি ওয়ানসকমা হাंखाय যিনি हा दफानो जों मोथांनाय যিনি কামং চুমুর जों मोथांनाय যিনি हानि बागै जों अर बुद बाचागो যিনি सुबोध देबबर्मा मन्त्रि जाने बागै बाचायाबो যিনি हा दफानि गक सानानि যিনি हा न रक्षा खालायनानि आबंबो बाचागो बिजेपिनि कैंडिडेट सीपीएम कैंडिडेट तामाने बाचा साख्रि नानानि रां स्नामनानि पावारनि बाय बाचागो बकुन हानि बा वानसकिया जातिनि बा वानसकिया दफानि बा वानसकिया अबन जों फेललायो दाखौ बुखरक ताबनो रक चंदि जों सावनो बुद्रिनाय जे दफानि कक सानाय हानि कक सानाय अबनो जों बुद्रिनाय ना साख्रिनो हामजागनाय मन्त्रि हामजागनाय अबनो बुद्रिनाय दाखौ बुखरक उसिगांगो आं नुखा दिनै एक बार सिगां 14,1500 टीचारनि मास्टारनि बरं एपइन्टमेन्ट देगो बीजेपी आईपीएल सरकार आं नायनाय माने मासा फानो टिप्रा साकरै बरं 1400 चाकरी लिखा मास्टारनि तेबि लिखा मासा फानो तीन टिप्रा सा खपजा क्या आपने बुद्धिनाय आं आईपीएल दिखलाय साइमानो बरो 5 বছর जों थकी खा जों बान्दे खा तोफान चिमरो ताबोक आईपीएल दिनि खलाय दंलायगो बले लाचमा सिंसा आवान सकतिनि आं बाहिर मन्त्रि मा खामो तेवाइसा आं एमएलए मा तेवाइसा बुहाय रां कोटि कोटि आं खामो आं साइमानो आने जुग्ग दंगो आने एक्सपीरियंस दंगो आं सारा भारत बसुं बर' सिनांगौ उसिगांगो गोबां दिल्लीनि बर'राव बिजेपिनि कदर बिजेपि नेतारानो फोन खायो नों बिजेपि हाबसि दे नोंथांमोन आं साजेजोंनो नोंसोर अनेक गोसो खायरिनाय आं साका आं कुनो नांया आं हा सिनांगौ हा आं हा सिनांगौ आं रां नांया मन्त्रि नांया आंनि दफासिम थांनानै नायो आं बोरै उत्तरनि खोथाखौ बुखुरक